नायग्राफोरखौबो खेबनोसै बिमाफोरखौबो बिमाफ्राबो नै गथ'फोरखौ नेनायजों लोगोसे नायगासिनो दङ गावबा गावनि फिसाफोरखौहाय नेगासिनो दङ नै फिसाफोरनि गेलेनायखौ नायनो जिरायगासिनो दङ Next event will be for juniors. Class 4. Group captains, send your participants. Class 4, class 5, class 6. Both boys and girls. For 400 meter race. Everybody, group captain, select your participants and send. All the houses, please send your participants. दायो बिसोरो माने 100 मिटार खारना रेडि जागासिनो दङ नै नायलांदो बेलाय नै गथ'फ्रा बेलाय नै सान्दुं गोसायाव बिसोर खारसिगोन आरो फिफ्टि सिक्सटिफ्रा खारसामनायनि नो बाबुमोन फै खारसामनायनि बाबु बेंगलनि लोगोया मा नामालाय बाबु नोंनिया इजेल बेसेबां क्लास मोनखो फाइभ मोनबाय दे खारनायाव भिडिअखौ दोननानैमोन दे नोंनि बाबानि माबाखौ मबाइलखौ नायनानैहाय साबस्क्राइब खालामना होदे दे नै जोंनि आबैया सनालिसा नोंनि नामा ने नोंलाय मा नाममोनलाय नानि हा अ जिजिरि नोंलाय नानि हा अ जिबिका क्लास फोर दा नोंलाय नानि क्लासनि बेसेबां क्लास नोंलाय नानि दे दे बेसेबां क्लास दे नोंलाय नानि नोंलाय नानि बेसेबां क्लास नोंलाय नानि नोंलाय नानि क्लासा बेसेबां
لا ساسيا هوني أبوي أنا أونلاين أنا أونلاين إشوان كلاس أفرجي إشوان كلاس 6 كارغان إشوفنا ما نام لاني مراي إشوان كلاس أفرجي ماجستي إشوان 4 كلاس 4 ماجستي دا نلاي نمو بوندي بزي بيب سازة غلورياس نارزاري لاي بوندي دي رودي اسلاري دا كلاس 4 دي مبايسي تنكيو